रायजोफोर मैया माने आं इनस्ट्रीम एड बेंक सेटआप खालामनाया एसे थाबथालांदों मिस्टेक जादों माखासे मिस्टेक माने आंनियाव शो जायाखै आरोखि मिस्टेकथ' नङा दा माने आङो डाइरेक्टलि बेंकआव लानो सानदोंमोन $25 IFSC कड होनानै दा बेजों जायाखै बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो खालामनानै दिन्थिफिननो नागिरदों माने $100 लानायखौनो आं बानायसै उफाय गैला माने माबायावहाय जायाखै नालाय नैबे $25 नियाव $100 निखौनो आं दा सेटआप खालामसै दा नोंथांमोनहा स्क्रिनाव नुनो मोनगोन मनेटाइजआथ' माने दा रिभिउआव दङ नोंथांमोननो देखायनि आङो स्क्रिनाव माने आं मैयानो आपल'ड खालामगौ नङाबा भिडिअखौ बेनिखायनो आं थाथ'दों एसे सिन्था खालामनानै दा नायदो इउर एप्लिकेशन इज बिं रिभिउ दा आंनि माबाया फेसबुकआ माने इनस्ट्रीम एडआ रिभिउआव दङ आं मैया सेटआप खालामदोंमोन नालाय दा बिनिफ्राय नैबे नायदो सेटआप पेआउट एकाउन्ट दा आं बेखौ सेटआप पेआउट एकाउन्टखौ खालामनांसिगोन हो रायजोफोर मानो होननानै बुङोब्ला मैयाहाय बेंकआव जायाखै डाइरेक्टलि $25 लानाय आरोखि बेंकआवनो जादों जानाया $25 लानाया जायाखै दा आङो फिन खालामफिनसै लिगेल फार्स्ट नेम लिगेल लास्ट नेम होबाय आङो बेथ' अलरेडि मैयानो सेटआप खालामखानाय नालाय दा बे थिगैनो दं डेट अफ बार्थफोरखौ मोजाङै होनांगोन दा नोंथांमोनहा इउटुब फेसबुक पेज बानायनाय समावहाय बा फेसबुक प्रफाइल बानायनायाव डेट अफ बार्थखौ थिगखौनो होखा नङाबा प्रब्लेम जागोन आरोखि दा आं नेक्स्ट क्लिक खालामबाय दिनै क्लियारलि आं खालामनानै दिन्थिगोन जेरैबाबो नङाब्ला आंहाबो एसे प्रब्लेम जागोन उसुबिदा ओमफ्राय आं नोंथांमोनखौ खोथा होनानै मैया भिडिअखौ आपल'ड खालामनो हानाय जायाखै दा नै नेक्स्ट इन्टारफेस फैबाय इन्टार बिजनेस इनफ' दा कान्ट्रि नङा होमबा कान्ट्रि इन्डिया बिनिफ्राय बिजनेस टाइपआवहाय 1 2 3 4 5 6 7 8 रोखोमनि फैयो नन प्रफिटआवथ' भुलावबो होजाया मिथिबाय दा बिनिफ्राय इन्डिभिजुवेलाव होनांगोन जोंना हारसिङैनिसो नालाय इन्डिभिजुवेलखौ आं सेलेक्ट खालामसै गोजौनिखौ थाबनो बिनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामसै नेक्स्टआव क्लिक खालामनानै नायदिनि मा फैयो खनसे ट्राइ खालामबावगोन बेयावहाय डाइरेक्ट बेंकआवहाय जायाबा सिफ्ट कड होनांसिगोन आरोखि आं IFSC क'डजों जानाय नंला जुदि IFSC क'डजों जायोब्ला बिराद इजि आरोखि दानिया लिगेल फार्स्ट नेम लिगेल मिडिल नेम नोंहा जुदि दङबा होबानो जाबाय बेनिफ्राय लिगेल लास्ट नेम बे आंना अमृत बसुमतारी नङा होमबा बसुमतारी थाबाय लास्ट लिगेल लास्ट नेमाव बिनिफ्राय डेट अफ बार्थ फैबाय ओमफ्राय एड्रेसा जे नोंनि आधार कार्डआव दं बेखौनो होनांगोन एड्रेसखौ आङो एसे ब्लार खालामनाय जागोन डिटेलफोरखौ नोंथांमोनहा होनानै लाबानो जाबाय दानिया नैबेहाय पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार होननानै बुङोबा नोंथांमोन पान कार्डनि जे नाम्बार बेखौ आङो बेखौ होनसै पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारा पान कार्डनि जे नाम्बार थायो नङा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नाम्बार थायो हो पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारा पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार होनोबा नोंथांमोनहा आन्दायनो हागौ सोरबाया माने बे पान कार्डनि नाम्बारखौनो होनो मोजाङै होबानो जाबाय मिस्टेक जानो मोननाय नङा पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारा नङाबा उसुबिदा जागोन आंनाव मोनसे थालांदों नै मोजाङै होनांगोन हो बेनिफ्राय नैबे GST रेजिस्ट्रेसन नाम्बार जोंनावथ' GST रेजिस्ट्रेसन नाम्बार गैया नङा होमबा जों बिजनेसमेन नङा हिसाबै फिसा मानसि जोंहा बिजनेस गैया बेनिखायनो बेखौ जोङो बार्थ होनसै बेखौ फिलआप खालामाबाबो जायो बेनिफ्राय टिक मार्क होबानो जाबाय नांनो नागिराखै नै थिगैनो जाबाय नांबाय आं पान कार्डखौ एसे चेक खालामबावनि बेनिफ्राय नेक्स्ट हा आं एसे थाब खालामसै नङाबा माने भिडिअआ लावद्राय जायो मैयाबो बेफोरबायदिनो गोलाव जालांदों माने बबेहाय नों फैसाखौ लानो बबेहाय पेड खालामहरनांगौ नोंनियाव बेखौ नोंथांमोनहा बाय बेंक ट्रेन्सफार दं वायर ट्रेन्सफार लिंक पेपल एकाउन्ट आंना पेपल एकाउन्टबो दं आं पेपलावबो होनो हायो आं दा बेंक ट्रेन्सफारावनो खनसे ट्राइ खालामबावनोसै हो रायजोफोर माने मैयाहाय बेंक ट्रेन्सफाराव जायाखैमोन दिनै जायलाय खोमा खनसे ट्रायल खालामबावनि आङो बेंक ट्रेन्सफाराव जायोबा $25 आवनो मोनो वायर ट्रेन्सफारावहाय माने $100 पेपलावबो $100 नांगोन दा बेहाय नै बेंक ट्रेन्सफाराव क्लिक खालामबा बेंक कान्ट्रिया इन्डिया फैबाय बेंक एकाउन्ट कारेन्सि INR इन्डियाननि रुपिस नालाय जोंना INR लिरो दानिया आङो लिंक पेआउट मेथड बाहाय क्लिक खालामनायनि
मैयाहाय बाहायनो प्रब्लेम जादों बार जुदि जायाबा बेनो सेम टु सेम बैंक इनभेलिड बैंक डिटेल्स बिदि होबाय थादों दा बाहाय जाथ'आ खोमा बिनिखायनो वायर ट्रेन्सफाराव होनसै नङाबा पेपलखौ आं दिन्थिनायनि नोंथांमोननो मा होनांगौ माने पेपल एकाउन्टआवहाय नायनायनि पेपलावथ' बांद्राय डिटेल होनांनाय नङा बायदि आं मोनदों आं नायफेराखै पेपलावहाय दा आङो पेपलखौ क्लिक खालामबाय पेपलावबा नै लिंक पेआउट मेथड बाहाय क्लिक खालामबा मा फैयो नायनि ओरैनो दिन्थिनायसो हा बेखौ आङो सियर खालामा पेपलखौ पेपल एकाउन्टआ आंना दंखायो दंनाया इमेल आइडिल' होनांगौ नङाबा मबाइल नाम्बार मिथिबाय लगइनल' खालामनांगौ पेपला बिराद इजि दा पेपलाव खालामोबा पेपलाव थांग्रोगोन फैसाया बिनिफ्राय पेपलनिफ्राय नोंनि एकाउन्टआव फैगोन हा रायजोफोर बेबायदि दा पेपलखौ लगइन खालामनांसिगौ नै नोंथांमोनहा नुगोन बाहाय सरि मोदानो बिरादनो लाइटजों बाहाय लगइन खालामबानो जाबाय दा आङो बेखौ सिन्था खालामबाय ओमफ्राय वायर ट्रेन्सफारखौबो आं खनसे खालामनानै दिन्थिनो नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोनहा क्लियार जायो नङा होमबा वायर ट्रेन्सफाराव खिन्थु सुइफ्ट कड नांगोन बेंक सुइफ्ट कड सिगाङावबो आङो सुइफ्ट कड होखादोंमोन सिगांनि पेजफोरावहाय जे आं मनेटाइज खालामदों सुइफ्ट कडाहाय नोंथाङा ब्रान्सआव थांनानै लायनांगोन नङाबा नेटआवबो मोनो इन्टारनेटआव जुदि नोंथाङा प्रब्लेम मोनोब्ला माबायाव थांनांगोन आरोखि बेंकआव थांनानै लायनांगोन दा नैबेहाय मिनिमाम $100 जाथारनांगोन बेनिफ्राय 7 to 10 days सफैगोन बेंक डाइरेक्ट ट्रेन्सफारबा नोंना $25 जाबानो माने 2 to 3 days साननै आरो बा सानथामावनो नोंनि एकाउन्टआव फैगौमोन उफाय गैया दा जायाखिसै माथो खालामनो नङा होमबा दा आङो नैबेखौ नाजानोसै रायजोफोर सुइफ्ट कड होनानै आङो बेंकआव डाइरेक्ट थांनायखौ खालामसै नामा मानो होननानै बुङोब्ला पेपलाव फैनानै आरो पेपलनिफ्राय बेंकआव थांनांगौ टाइम लाबावो आरोखि बाहायनो 7 दिन 8 दिन लायोबा आरो ओरैहाय सानबासो लाबावगोन बेबायदि जायो बेनिखायनो दा आङो बेंक एकाउन्ट हल्डार नाम होनसै आंनि मुंखौ होनांगोन बेंकआव जेरै दं एरै रायजोफोर बिराद हुसियार बे बुस्थुआ हा आंनि बेंकआव जेरै दं एरै होनसै दाना सुइफ्ट कडखौ नोंथांमोनहा बेंकआव लायदो आंना माने आङो मेल खालामनानै लाहरनाय दं HDFC बेंकनिफ्राय सिगां समाव लाखादों आङो माने इउटुब मनेटाइज खालामनायाव दा आङो बेखौ कपिल' खालामसै बाहाय सुइफ्ट कडखौ होनसै हा सुइफ्ट कड होबाय नै आंनि नाम सुइफ्ट कड दाना बेंक एकाउन्ट नाम्बार होनसै आङो बेजोंबो जुदि जायाबा पेपल होगोन हा रायजोफोर बेखौ लिंक पेआउट मेथडआव क्लिक खालामनायनि बेहायबो मा दिन्थियो जुदि जायोब्लाथ' बाहायगौ मोजां जायाब्ला लिंक पेपलखौनो खालामनांगोन आङो उफाय गैया पेपलावबो फैयो आं अनेकबार पेपलनि थ्रुयैहाय बाहेरानिफ्राय माने गोबां एप्लिकेशन्सफोरनिफ्राय आङो फैसा रिसिभ खालामबायथ' पेपलाबो मोजां जेबो प्रब्लेम जाया नाथाय जाबाय नै रायजोफोर माने सुइफ्ट कडजोंसो जादों माने सिगाङावहाय IFC कडजोंनो जादोंमोन किबा जानि माबा मोनसे प्रब्लेम जादोंलाय खोमा बिनि थाखायनो बेयाव जायाखै आरोखि दा आङो एड इउर टेक्स इनफो दानिया टेक्स इनफरमेसन होनांसिगौ रायजोफोर हा टेक्स इनफरमेसन होयोबासो नोंनि बेंकआवहाय फैसा फैगोन टेक्स इनफरमेसन फर्मखौ फिलआप खालामाबा मालाबाबो फैनाय नङा हा दानिया आं बाहाय क्लिक खालामबाय इजि जोबोद इजि नाथाय माखासे खोथाखौ बुजिनांगोन नङाब्ला प्रब्लेम जागोन नायनानै लाबानो जाबाय मोजाङै बयबो मिथिगासिगौ आजिखालि दानिया नै आङो लगइन खालामनांसिगोन फेसबुकखौ हा आङो फेसबुकखौ लगइन खालामसै होमबा लगइन जाहैगोन खनसे नोङो फेसबुकखौ लगइन खालामनांगोन आङो लगइनाव क्लिक खालामबाय आङो टाइम लानो हागौ एसे लगइन खालामनायाव दानिया लगइन जाबाय हा text is request access to your name and बाहाय individual select खालामखांनायनि उनाव गाहाय याव दङ are you US citizen US permanent resident green card holder or other US resident alien दा बेखौ मा खालामनांगौ no हो रायजोफोर नोङो US citizenship नङा नालाय no क्लिक खालामनांगौ आरो जुदि नंगौबा yes नङाबा I am not sure आथ' मिनिं गैया yes no नङा नालाय जोङो US citizenship नङा नालाय no क्लिक खालामसै आङो no क्लिक खालामबाय बिनिफ्राय गाहायाव ओंखारबावदों are you
acting as an intermediate agent or other person receiving payment on behalf of another person or as a follow-through entry for any of the payment you are receiving. दा बेखौबो नो होनांगोन रायजोफोर नोङो माने माबा मोनसे इन्टारमिडिया माने एजेन्ट नङाना बेनिखायनो नो होनांगोन बेखौबो मोननैबो नो जागोन हो बेखौ गोसोआव ला बिनिफ्राय नेक्स्ट जोबोद इजि दानिया नायदो नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनदों इन्टार नेम एन्ड टैक्स पेयार आइडेन्टिफिकेशन नाम्बार TIN हो दा बेखौ जोङो सेलेक्ट खालामसै क्लिक खालामनानै जोङो कान्ट्रि सेलेक्ट खालामनांगौ दा जोंना माबे इन्डिया नङा होमबा इन्डिया सेलेक्ट खालामसै आङो नोंनि टेक्स होनायनि कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामनांगोन नङा होमबा नों बबे कान्ट्रियाव टेक्स होयो दा जोंथ' इन्डियाव नालाय इन्डिया पान कार्ड होबाय जखन जोङो इन्डियानि मानसि नालाय इन्डियाखौ सेलेक्ट खालामनांगोन इन्डिया बोरो इन्डिया नै इन्डियाव टिक मार्क होबाय दानिया टैक्स पेयार आइडेन्टिफिकेशन नाम्बार दानिया टेक्स जे पान कार्डनि नाम्बार नङा होमबा टैक्स पेयार आइडेन्टिफिकेशन नाम्बार बाहाय नोङो जे नोंनि माबा मा होनो पान कार्डनि नाम्बारखौ निफ्राय इन्टार खालामनांसिगोन हा दानिया आई हैव US TIN बेखौ टिक मार्क होनो नाङा हा बाहाय टिक मार्क खालामफ्लाङोबा नोंना मिस्टेक जागोन हा नोङो जेनेबा US आव टेक्स होग्रा नङा नालाय जायफोरा US नि रेसिडेन्सि बिसोरसो US आव टेक्स होयो नालाय बेनिखायनो जों बेखौ ब्लेंक होगारनांगौ जोंना नैफ्रायनो गोजौआव ओंखारखाबाय आई हैव ए नन US TIN नङा होमबा आङो माने US नि नङा नन US नि माबा नङा होननानै बाहाय ओंखारखाबाय नालाय जों सिगांनिखौ बाहाय टिक मार्क होबानो जाबाय नैबेखौ होनांला बिनिफ्राय नेक्स्ट क्लिक खालामबानो जाबाय दानिया नैबेहाय नायदो नै बेखौ मोजाङै खेल ला रायजोफोर टेक्स इनफरमेशन इन्टार इउर एड्रेस दानिया एड्रेस सेलेक्ट खालामफिननांगौ नङा होमबा एड्रेसा नों चेक खालामदो दहायदि जोङो एड्रेस होदोंमोन ना पार्मानेन्ट एड्रेस कान्ट्रिया इन्डिया फैबाय ओमफ्राय एड्रेस 1 एड्रेस 2 बियो नैबेहाय एड्रेसखौ नों होफिनबानो जाबाय आंना एड्रेसा ओंखाराखै दानिया आङो पार्मानेन्ट एड्रेस होनांगोन नालाय बाहाय आं नैबेहाय एड्रेस लाइन 1 आव लिरनोसै जाबाय हो रायजोफोर आंनिया एड्रेसा फिलआप जाजोब्बाय दानिया नेक्स्टआव क्लिक खालामदो सिम्पलि दानिया नायबावदो एड इउर मेलिं एड्रेस बेखौ सेम एज पार्मानेन्ट एड्रेस होबानो जाबाय माने नोंनाथ' जे जायगायाव माबायो थायो बेनिखौनो मेलिं एड्रेस बेखौनो होबानो जाबाय दानिया आङो अनलि नेक्स्टआवल' क्लिक खालामसै नेक्स्ट क्लिक खालामबाय दानिया नै बाहाय फैलायबाय रायजोफोर प्रोवाइड एडिशनेल डिटेल्स रिलेटिं टु इउर सार्भिस दा बेवहाय लकेशन अफ वेयर सार्भिस आर और विल बी फिजिकेलि परफर्मड दा बेखौ 0% क्लिक खालामना हो रायजोफोर हा बेनिफ्राय 100% सार्भिस विल बी फिजिकेलि परफर्मड inside the United States बेखौ नाङा हो सार्भिस विल बी फिजिकेलि परफर्मड inside the outside of United States बेखौ नांलाय नंला हा रिलेटिं टु इउर सार्भिस बेहाय नोंथाङा माने सिम्पलि 0% खौ क्लिक खालामनांगोन एसेबां माने फरायनांगौनि गोनांथि गैला हा आङो खोन्थाखाबाय अनलि 0% खौ क्लिक खालाम भिडिअआ गोलाव जायो नङाबा 0% आव क्लिक खालामनानै नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय कान्ट्रि फिननांगोन हो इन्डिया लाबोदो जोंना इन्डिया नालाय मोजाङै नायनानै मोजाङै बानायनानै ला नोंथांमोनहा नङाबा टेक्स इनफरमेशन होनायावनो गोबां मिस्टेक जायो दा इन्डिया सेलेक्ट खालामबाय आङो नायदो इउ आर एलिजिबल फर रेडि बेनिफिट अन इउर रयेल्टी पेमेन्ट ग्रीन कालारनि ओंखारबाय नङा होमबा बाहाय नायदो दानिया सिम्पलि नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्ट दानिया नायदो कनसेन्ट एन्ड साइन दानिया साइन होनांगौ नोङो बेखौ ओरै नारखोनानै नैबेहाय I certify that I have the capacity to sign for the person identify on line 1 or this form दानिया नैबेहाय टिक मार्क होदो हो
बिनिफ्राय नैफाय सिगनेचार होनांगौ दा नैबे गाहायाव दिनैनि डेट फैबाय नै दिनै खय तारिख सरि मे 2 तारिख 2024 बाहाय डेट फैबाय नोंथांमोनहा नुबाय नङा होमबा बेखौ हायोबा स्क्रिनशट लाबानो जाबाय नोंथांनो नांगौबा दाना सिगनेचारा माखौ होनो बाहाय नोंथांमोनहा कनफिउज जागोन हो गोबांनो सिगनेचारा माखौ होनांगौ जे नोंनावहाय पान कार्ड दं नङा होमबा पान कार्डआव नोंनि नामा मा नाम लिरदों केपिटेल लेटारजों ना स्मल लेटारजों लिरदों पान कार्डआव जेरै दं एरै नोंनि नामखौ लिरनांगोन हो दा आं बाहाय आंनि नामखौ लिरनोसै लिरजाबनो मोननाय नङा स्पेस थायो नङा होमबा पान कार्डआव बेनो मिथिबाय बेनिफ्राय दानिया डेटबो फैबाय दानिया अनलि नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्ट हा आं नेक्स्टआव क्लिक खालामबाय दानिया जाबायानोसै रायजोफोर नायदो नैफ्राय नुबाय रिभिउ टेक्स इनफ' रिभिउ एन्ड साबमिट नोंनि टेक्स इनफरमेशना फैबाय बाहाय नै हा नोङो इन्डिया गभर्नमेन्टनो टेक्स होनायनि बेवहाय मोनसे सार्टिफिकेट फर्म फैबाय बेखौहाय नोंथाङा स्क्रिनशट लानोबा लाबानो जाबाय लायाबा नोंनि गोसो नाय बाहाय गासिबो नोंनि डिटेल ओंखारजोबबाय नोंनि गामि थामि पार्मानेन्ट एड्रेस गासिबो रेसिडेन्सि बबे स्टेटनिफ्राय मिथिबाय बेखौहाय फरायबानो जाबाय फरायनो गोसो दंबा दा आं बेखौ नांला आंनो फरायला बेनिफ्राय नारखोथारनानै नैबेहाय साइन हियार बाहाय क्लिक खालामदो हो टिक मार्क होनांगोन सरि बाहाय साइन हियारा बाहाय जाखाबाय हो रायजोफोर दा बेवहाय जेरावबो टिक मार्क होनांगौ गैला साइन हियाराव नायदो नामा मिस्टेक जादों नामा पान कार्डनिजों बेखौ खनसे चेक खालामबानो जाबाय थिगैनो दङ दा बेनिफ्राय नोङो डाइरेक्टलि साबमिट फर्मआव क्लिक खालामबानो जाबाय आं दा बाहाय क्लिक खालामसै साबमिट फर्मआव क्लिक खालामबाय एसे टाइम लाबावगोन बाहायबो नायदो दानिया टेक्स प्रोफाइल इउनाइटेड स्टेट इउर टेक्स इनफरमेशन इज कमप्लिट जाबायनो मिथिबाय नोंनि नाम सिखारगोन नोङो टेक्स पेयार आइडेन्टिफिकेशन नाम्बार बेयो सिखारजोबगोन गासिबो मिथिबाय भिउ पिडिएफ बाहाय नों नायनो हायो ओमफ्राय जुदि जायाखैबा आपडेटआव क्लिक खालामबानो जाबाय नैबे पिडिएफआव क्लिक भिउ पिडिएफआव क्लिक खालामनो हायो क्लिक खालामनानै नायनो हायो हो दानिया आङो डानआव क्लिक खालामसै सिम्पलि नैबेहाय गाहायाव नैबे गाहायाव टिक मार्क जानांगोन गेट इउर टेक्स डकुमेन्ट इलेक्ट्रनिकेल बेहाय हो बियो नैबे दान ओमफ्राय दा दानाव क्लिक खालामबानो जाबाय बाहाय टिक मार्क गैयाबा टिक मार्क होबानो जाबाय आरो जुदि नोंनि नैबे टेक्स इनफरमेशन होनाया जुदि मिस्टेक दङब्ला बेखौ आपडेटआव क्लिक खालामनानै नों सोलायफिननो हागोन मिथिबाय दा आंना गासिबो थिगैनो दंजोबो हिसाबै आङो बेखौहाय दान क्लिक खालामसै दानाव क्लिक खालामबाय आङो नायदो दानिया आरो एसे लडिं लाबावगोन इन्टारनेटआबो स्ल' ओमफ्राय बेहायबो लड जानायाव टाइम लायो नङा होमबा आपल'ड खालामनायावहाय सिस्टेमावहाय जाबाय दा आंनिया जाबाय हो रायजोफोर बेक फैबाय नै खेबसेनो टेक्स इनफरमेशनखौ आङो कमप्लिट खालामबाय दानिया दा आंनिया नोंथांमोनहा नायदो इउर एप्लिकेशन इज बिं रिभिउ दा रिभिउआव दं हा दा बेनो नोंथांमोन बहुत सिम्पल आरो जुदि नोंथांमोनहा बानायनो रोङाखैबा आंखौ कमेन्ट खालाम आङो माबा मोनसे आइडिया हरगोन दा नोंथांमोनहा थ' रोंबायानो नङा होमबा भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो लाइक एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोन जोबोद खस्थ' जायो बे माने बेफोरखौ फर्म फिलआप खालामनानै दिन्थिनायावहाय भिडिअआबो गोलाव जायो दा दिनै बेखिनियावनो दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन बाय थेंक इउ टेक केयार